दायो संसै बयलार आलु मोनसेल' ओंख्रि संगोनहाय मोननै मोनथाम संबाय थाया नों बालु देनायाव संख्रि होदों नामा मिथि हा बालु देनायाव संख्रि होदों नामा होआखैना हेलो एवरीवन स' लोगोफोर जों दायो दसे ओरैनो बेरायनानै फैनि मिस्ट्रिफोर गैया नालाय दिनैहाय ओमफ्राय आब'आबो दा स्कुलनिफ्राय सफैबाय ओमफ्राय न'आव दा आब' दंथ'यो ओंखायनो जों दा दसे ओरैनो आइ र' होख्रेमना थांगोन नामा नोंलाय आंखौलाय मिथा पान जानो लुगैदों आं मिथा पान जाना फैनि टाउनसिम थांनानै बेखौ फांनोसै दरजाखौ मिथा पान जायैया गोबावथार जाबायना मिथा पान जानो लुगैदों जाना फैनि एसे जि मोजां नै दिनै बे दंफां फांसेया जोंनि लामानि बोथोरा नाय स्कुल सुटि जाबाय मालाय नै उन्दैफोरना ओंखायनो ज' साइकेलजों फैबाय हनै मिथा पान टंला फैनाय लोंनायसै आयौ लंपेन्टाव दाग नांबाथाय गैला दा दे नायनि गावनि फना जि लेथ्रा नुयो ओ माय गड ओइ नै पान जाबाय टंला फैनानै पान जाबाय आरो ना ओमफ्राय आंथ' जाखाया बेसो दुनियानि पान गय बुंनाङा आरो जानाया पुरा स्टार्ट आरो जुदि होआबा बुगाखायो लोगो लोगो खुगा हाब बिदि जाखायो जानो होआबा जायो होनबायो थांखांनायनि उनावसो बुगिबाय थायो नायनो रमायाव लगायनानै गोलैगोनलै मिथा पान जाहोबाय दा थांफिनसै ओरैनो थानो बानानै दसे ओरैनो फैबाय आरो जों बेरायनो मिथा पान जानो ओमफ्राय फुचका जानो फुचकायाबो दिनै जि गोथावमोन आरो स्कुल टाइम ना स्कुल गनाय टाइम इभिनिंआव हाफ टाइम मोननो नागिरा जोबजोबो ना इभिनिंआवबाथाय मोननो नागिरा ना फुचकाखौनो जोबजोबो ओंखायनो दा जोबसिगोन गोथाव ना जोसा मिथियो नोंखौ मालाय उन्दै फिसा नुयोनो ओमफ्राय आंखौ जि गिदिर नुयोनो मिथिबाय कमेन्ट हरग्राफ्रा ओमफ्राय बांसिनानो खालि बर' टाइटेलफ्राल' नेगेटिभ कमेन्ट हरो आरो आसुरितसोना बर' टाइटेलनि हौवा लानायखायसो रागा जोंखो ना माखो टाइटेलखौनो सोलायालासे नोंखौ नार्जारि खालामसै दे बर' लानाय टाइटेलनि मानसिफ्रा बिराद नेगेटिभ कमेन्ट हरबाय थायो नोंखौबो मिथिंगा बर' लाला दे मिथिंगा नार्जारि नोंनाबो मिथिंगा नार्जारि आंनाबो नार्जारि आंनि टाइटेलखौनो नोंनाव लाना होनसै ना मिथिंगा बर' नार्जारि सल'गोफोर थांबाय थानि फैदो बिदिबा सबबो नङा आरो खायसे बर' टाइटेल लानायफ्रा बांसिन नेगेटिभ कमेन्ट हरग्राफ्रा टाइटेला बर' आरो नुबायानो थादों दा फैबाय था बिदिब्ला थांबाय थानोसै ना मिथियो सिप्सकेलि हेपि नङा मा होनो इसु नै बेनिसो मिथु दादिनिसो पसना मालाय मिथुआ दिनै बै नालेंखर आरो जुमब्रा मिथामुरि आरो खमलाखौ बेराद माबा दुमनो नागिरदों बोरमा जानो गिदों हा मिथु बे फिसाद्राय जादोंथ' नोंना इयो लेवार दंहाय बिथिं गियो नैबेखौ नालेंखरखौ गायदोंमोन जोङो फबना होदोंमोन थांबाय दे बेसोरा आरो बेयाव माबा एसे हा फबबावनांगोनदां गाहायद्राय जादों मिथिबाय मिथु आंना खमलाया देरहांबाय इयावबो एसे हा फबबावनांगोन गिसिद्राय बिथिंजाय नै मिथामुरियाबो देरबायानो बेखौबो दुम दे मिथु ओमफ्राय साइडखौ एसे लांदां खालामना होबाव नों गायबाय थादे आं न' लिरनि दे वाव माथो रोंथारगौ नोंबो बेखौ साफा खालामजोबखादों मिथु दिनै टाइम थानायावनो बा मालाय भिडिअ लानानै दंलायलायो नै जि मोजां हेब्बाय नै दासो समायदों ए गाफ्लांगोन बोरैबा दासो समायदों दा सिखाजों हादों आरो नों मोनसे मोननै बे नालेंखर बे खमला बे मिथामुरि ये माला देरगोन माला थायगोन एसे थाब देर
For dinner to Mr. Purpose Nalai and kindness and Gaza, dinner breeder, slan and Sancer, and Prime to a dinner black common my webster from the Friner, Dahale, Gaina Nalenkor, Mitamari Comble Malay, Amaba, fencing Dumbai, Hagra, Sapa Kalambai, that do guess, and women better line tanks can be a damn branch from the Sierra Leaf. Emily, Abba school of Langbai, Babu Funa, at Teona, the high freaking service school Baba, Ecteo, Piss of Waves. गरम हाय लोगो दिनै बोथोरा दिनै खिन्थु बोथोरा एसे मोजां दोमैलु जादों ओंखायनो खामानिफोरबो मावनो हादों आरो सान्दुं गोसाबाथाय मावनो हानो नागिरा जि गरम दिनै न'आवबो दै सारगासिनो दं मिथुआ जि खामानि मावदोंहाय दिनै बाब्रे जाथानसै न'आ कमप्लिट दिनै मिस्ट्रिफ्रा मानो फैयाखिसै नोंसोर मानो फैयासै फैदो गाबोन फैथारदो मिथु फैदो फैदो मा लाबोदों बयलार बे मा बुस्थु सामब्राम गुफुर Oh, thank you so much. They don't know size ay maram lo jazna hai. Ma free le ma dong beo. Dunja manakse. Hai deh, coba deh. Ang na onnanggou bedorku suna na. Ang iku jini alu jini deh. Ang zirni nang bedorku suna lawan. Please na. Please na nang rong na nong ay perku. Deh. Kalau ferdai songsai boiler alu mansi long songgun hai mani mentam song bet ya. Mani mentam zaya zang ha mansi kun jen tensai. Na mitu. Kalau ferdai yang alu kahana say yang pernah malam mitu bedorku suna sekian na. Alu. Oh. Gerbai thadang hai jine serbarai khangdeng nama. Deulung babu gergaya ke matu. Gole zanam lagan bebuma Coba feralu kahana laniang isi balu gue sama mazang mana ada butuh kahana le mat sak kompre jangan hai anung balu itu mana ba balu gue sak jangan go basu gue tuh jaya betul gue tuh jangan kan mbak oh undi bro na undi ni ang balu ini sih yang kanggur kan na last tuh gue pun fair masa sampai dia mbak bangre hulane sampai isian alu pun thau kedun do you guys jangan perlukan hai ferdai nih balu samrong for haizeng omprai alu munba omprai bedurku mitu sunani hobai tapi ko ang sunan lanane isadai gedan osong nasi yang getau na mozang ide bidisw nanggu da ongra balu baton di hogra oंख्रिफोराव mozang dede gura de balu dedeng malai ang थाखाय ओंख्रियाव होनो आलुखौ एसे एवग्रोना लानोसै हाय लोगोफोर जाला मेला सङो आं बारा गोथाव संनो रोङा थेवबो सङो आरो थाव होनोसै आलुखौ एसे एवखांनानै लाग्रोनोसै गय मोनसे जानाय नायनोसैहाय ओंख्रि मोनगौमानि नुबाथाय थानो हाया आंहा जानो लुबैयो ओमफ्राय बेहाथ' खालि साहानि मास्टारसो हाथाय हारान जादों नामाथाय आंना दैजों हारान जायाखै खिन्थु आसिफोरा खिन्थु बिराद लेथ्रा जायो बिसोरनि दैयाव आसुगुरफोराबो नारें लाबोफानो आं नोंखौ बावदोंसो नारेंजों फुबाय थानांगौ होमबासो जायो आं आलुखौ गोजा जाजासे एवना लाबाय आरो खांनि आं दा बेदर होनोसै सामब्राम होनि बिराद सुपार फास्ट आं बिदि खामानि मावनायाव मिथिबाय नों बानलु लायनो र' एसे होनि फोजोबनो हानाय नङा नामा बाबो जानो हानाय नङा ना एसे गोजा जाजासे एवनोसै बेखौ मोदोमदों ना
बेदर होनोसै खेबसेनो होनोसै हा आरो नों बानलु देनायाव संख्रि होदों नामा मिथु हा बानलु देनायाव संख्रि होदों नामा होआखै ना भाजी जाला एसे ग्रेभिसो जागोन ना बेलेग संला नालाय मिथिबाय थाथ'थोंसै चलो माबायदि जाखो आंना बेदरा वाव दै होनाय जाबाय दै होनोसै ना एसे मोदोमदों ना मोदोमाखै सुपार हिट मोदोमदों एसे थाबावथ' र' एसे 2 मिनिट ओमफ्राय दै होनोसै दायो जों जानोसै मोनबाय नै बयलारा नै ग्रेभि खालामबाय आरो एसे एसे जानाय नायनो र' दैयाबो गुदुंसो आंना गरम बोथोराव दै गुदुं लोङो आं दाना चलो सर दिनै ब्रेड एवखायसो फोजोबनोसै दा जों जाग्रोनोसै नेक्स्ट व्लगाव थाबैनो लोगो मोनगोन बाय बाय